तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय दा लोगोफोर दिनै नोंथांमोनजों आङो मानसि गोमानायनि सोमोन्दै बाथ्रा सावरायनो नागिरदों आरोना नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे बिथांखौ नागिरनानै मोनो थारमाने बाथ्राया जाहैबाय नैबे सावगारियाव होनाय स्क्रिनाव होनाय बिथाङा माने दिनैसिम 7 बोसोर जाबाय आरोना माने न'आव फैयाखै बिथाङा गोमानानै दं जेबो खौरां गैया बेनि बिथांनि मुङा जाहैबाय धरणी बसुमतारी जिल्ला सनितपुर जायगा बेलसिरि माने बिथाङा शिलंआव खैला जावनो होननानै थांदोंमोन आरोना बेनिफ्रायनो माने दिनैसिम 7 बोसोरनि सिगां माने खैला जावनो होननानै थांनाय मानसिया माने दासिमहालागै खौरां गैया माने बिनि सोमोन्दै सिगाङाव खनसे भिडिअ खालामखांबाय नाथाय भिडिअआ शेयार जायाखै भिडिअखौ रावबो शेयार खालामाखै आरो बिथांखौ नागिरनानै मोननाय जायासै जेबो खौरां मोननाय जायासै आरोना दिनै फिन खेबसे गोदान मोनसे भिडिअ बानायफिनबाय आं बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना जाहाथे अननानै बे भिडिअखौ शेयार खालामो आरो बेखौ नागिरनायाव मदद खालामो मानो होनबा बेखौ भिडिअखौ शेयार खालामोबासो माने बेनिफ्राय बे बारलांनानै माने सोरबा सासे नुनाय मानसिनिसिम हयथ' बिथांनि सेरसिम मोनहैगोन बे भिडिअआ जों बेखौ नायनांगोन आरोना स' बिदिब्ला नोंथांमोना माने बे इम्पर्टेन्ट मोनसे टपिक होननानै सानना लानांगोन आरोना माने बिनि थाखाय नोंथांमोना बयबो बर'जों बर' माने हेफाजाब बा हेल्प खालामलायनांसिगोन आरोना नोंथांमोननि शेयार बा नोंथांमोननि हेल्प नङाबा बिथांखौ नागिरना मोननाय नङा बेखौ नागिरना मोननाया गोब्राब जागोन माने गोबां सुलु लाबाय जेरावबो खौरां लाबाय बयनावबो सोंबाय माने दिनैसिम रावबो जेबो खिन्थानो हायाखै आरोना बेनिखायनो बिथाङा बबेबा खनायाव दं नामा मा खालामनानै दं ना बिथाङा थैबाय ना गोथाङै दं ना मा बेफोरबायदि आरोना गोबां सोंलु सिखारदों दा न'खरनि मानसिफोरनियाव दा जों मोनसे कुइसन मोनसे सिखारो आरोना आथिखालावथ' गोबाङा माने बेबायदिनो सोरबा बायदिया माने हिन्जाव थाखानानैबाबो गुबुन सासे सोरखौबा हिन्जाव हाबा खालामनानै बबावबा लानानै थानाय बायदिसिना लाना खारनाय बेफोरबायदि गोबां सोलिबाय थादों आरोना स' बिथाङाबो बेबायदि जाबाय बायदों नामा बेनिखायनो दा जों भिडिअखौ शेयार खालामोबासो नोंथांमोना बयबो हेफाजाब खालामोबासो माने बिथांखौ नागिरनानै मोनगोन होननानै आं सानो आरोना बेनिखायनो नोंथांमोना अननानै बयबो बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बिथांखौ जों नागिरनानै मोनो जोबोद गोख्रैयैनो मानो होनबा 7 बोसोर जाबाय बिथांखौ दिनैसिम न'खराव नुयैया न'खरनि मानसिफ्रा नुयैया जेबो खौरां गैयैया होमब्ला एसेनोसै लोगोफोर भिडिअआ बारा गोलाव खालामला आङो ना बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो जायफोर बिथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे माने आं गोदान भिडिअ बानायबाय थानो हायो नोंथांमोननि हेफाजाब बा मददजों